खुलुमबाय ससियेल मिडिया नायगिरि रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोननिसिम। थांनाय 18 तारिख 8 मास 2025 जोंनि UPPL दोलोनिफ्राय जोंहा जोंनि कुसुगाव समस्टिनि सिङावनो बैरालि बिटिडिसिनि सिङाव सेकादानि होननाय गामियाव UPPL आ जोङो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंनि UPPL दोलोनि आदर्श आरो नीतिखौ मोजां मोननानै प्रमद बर' सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै जोंनि UPPL दोलोआव गुबुन गुबुन पार्टिफ्रा जयनिं जाफैदोंमोन। आरो बे जयनिं हाबाफारियावनो आङो ससियेल मिडियायाव फैदोंमोन, माखासे खोथा बुंदोंमोन। बे खोथाफ्रा बेनो, जोंनि बिटिआर ओनसोलाव सान्थि गायसनबाय, गोजोन फैबाय। UPPL आ जेनोखि खामानि थांनाय 19 बोसोराव मावनो हायाखैमोन, बैफोर खामानिखौ मावनो आखायाव लाबाय थादों आरो मावगासिनोबो दङ। दिनैहाय जोङो हानि पाट्टा मोननो हाबाय। गुबुन गुबुन आसनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव बा जोंनि UPPL नि दैदेननायाव गुबुन गुबुन आसनि जोङो होनो हागासिनो दङ। आरो दिनैहाय गुबुन गुबुन हारि आरो माहारिनि गेजेराव खुनु दावराव दावसि गैला। जों गावजों गावनि गेजेराव खुनु दावराव दावसि गैया। जोङो सान हर गुबुन मोनसे हारिया गुबुन मोनसे हारियाव थांनानै खामानि मावनायाव जोंहा खुनु उसुबिदा जायाखै। आरो बैफोर खोथाफोरखौ अनुभव खालामनानै बा अनुभव खालामनो हानानै दिनैहाय रायजो राजा मोनफ्रोमबो श्रेणिनि जाथि गोष्ठी रायजो राजा बिथांमोना UPPL दोलोखौ मदद होना आवगायबोदों। आरो बेयावनो आङो जोंनि UPPL दोलोनि मावनाय दांनाय माखासे खोथाफोरखौ आङो रायजोफोरनि सिगाङाव ससियेल मिडियानि गेजेरजों आं फोरमायनानै होदोंमोन। दा बे जिनिसखौ सासे नेरसोन औवारि होननाय बे बिथाङा दा बे गोजोन फैबाय, सान्थि गायसनबाय UPPL आ होननायखौ आरो UPPL दोलोआ कुसुगाव समस्तियाव देरहानाय 100% खाथां जे आं होनदों, नैबे जिनिसखौ बिथाङा सहायनो हायाखै। मानो होनोबा बिथांमोना सान्थि गायसनबाय, गोजोन फैबाय होनोबा लाजिनाय मोनो। UPPL दोलोआ जे बेसेबांबा रायजो राजानि मदद मोननायजों दिनै बे ओनसोलाव समग्र बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन गायसननो हाबाय, सान्थि लाबोनो हाबाय। गुबुन मोनसे हारिजों गुबुन मोनसे हारिनि गेजेराव खुनु दावराव दावसि गैला। सान हर जोङो दिनै हाथाय बाजार बिजनेस फालांगि खालामनो हायो दिनै सान्थिनि गेजेरजों। दा बैफोर खोथाखौ बुंनायाव बिथाङा सहायनो हायाखै, लाजिनाय मोनदों UPPL आ सान्थि लाबोबाय होननायखौ। मानो होनोबा थांनाय 19 बोसोराव गोबां दावराव दावसिनि गेजेरजों जोङो संसार जानो गोनां जादों। दा बे जिनिसखौ जोङो दिनैहाय UPPL आ 4.5 बोसोरनि गेजेरावनो सारा बिटिआर ओनसोलाव, बड'लेण्ड ओनसोलाव जोङो सान्थि लाबोनो हाबाय। बे जिनिसखौ बिथांमोना दिनै सहायनो हायाखै। दा बिथाङा आंखौ बुंदों ससियेल मिडियानि गेजेरजों, नेरसोन औवारि बिथाङा माबा गय खान्दि जानानै थाग्रा, गोजोनग्रा, माबा लरग' बुरबक। दा बिथांनि बुंनाया बेसेबां सैथोथा बेखौ रायजोफ्रा बिथांनि फेसबुक पेजआव थांनानै नायबा मोनसिगोन। थांनाय मास मोननैसोनि आगोल बे नेरसोन औवारि बिथाङा खर्बजरानि ना बबेनिबानो दा मोफौ सिखार खालामनानै लाबोलायनाय, मोफौ सिथार सिथार एवनानै जाग्रा, जौजों जालायलायग्रा, मोफौखौ मनायाव सोनानै जौ फेरलानै फोरलां फोरथां अखा थिंख्लाब थिंख्लिब सिजानानै फैलायलायनानै न'आवहाय फिसालाजों मोफौजों गेलेलायनाय माबालायनाय, बेखौ ससियेल मिडियायाव बे नेरसोन औवारि बिथांनि ससियेल मिडियाखौ जों बयबो नुखादों, रायजो राजाफ्रा मिथियो। दा बिथाङा बबे खनायाव थायो, बबे जायगायाव थानानै जौ लोङै लोङै ससियेल मिडियायाव होबाय थायो जों मिथिया। दा सान्थि लाबोग्राया सोर बिथांमोना दिनै रोखा जादों, रायजो राजाफ्रा बेखौ मिथिदों। आरो सान्थि लाबोनाय बुंनाय लोगो लोगोनो बिथांमोना सहायनो हाया। दा ओंखायनो बिथांमोना बिदिनो जानला मोनला खोथा, बबेबा खनायाव जौ लोंलानानै बबेबा खनायाव थालानानै ससियेल मिडियायाव नंबां जाबां खामानि गैथारै खोथा, सोरबा मावनायखौ हिंसा जानानै खोथा बुंलाबाय थानाय बे जिनिसखौ जों नुबाय थाखादों। आरो बिथाङा बे मोफौ सिखार खालामनो लाबोखालि बिथाङा जोंनि बिटिआरनि मानगोनां रन्जित बसुमतारी, बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टनि दा जोंनि बिटिआर सरकाराव। दा बिथांखौ गिनानै, हमजानो गिनानै दा रन्जित बसुमतारी सारनि न'आव थांनानै बिथाङा सारेन्डार जानाय सासे मानसि, बेखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों। दा आरो बिथाङा आरो बेयाव थांनानै आरो BPF आव थांफिनबाय, आरो बेखौ जों मिथिगौ।
दा बिथाङा जे ओरै बारस्लायलाय सासे गिसं गासं दग' मग' मानसि, गिसं गासं खामानि मावग्रा, गिसं गासं खोथा बुंग्रा मानसि, दा माबा मोनसे गिनाय फैयोबा, माबा मोनसे हुमखि फैयोबा गावनि सायाव, बिथाङा बबेबा पार्टि सोलायनाय, सोरबा जयनिं जाहैनाय, जों बेबायदि मानसि नङा नेरसोन औवारि नोंथां। जोङो थांनाय 17 बोसोरनि आगोल BPPF सरकारनिफ्राय पार्टिनिफ्राय जोङो गावखौ बावसोमनानै फैनाय मानसि। आरो नै 17 बोसोराव जों गोबां नोंथांमोननि सरकार सालायनायाव थाखोमा जों खामानि मावबोनो थाबोनो गोनां जादों गाव गावनि गेजेरावनो। नाथाय जोङो UPPLआ 2020नि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड खालामदों। जोंना फरायसा आफाद, NDFB, UPPO। दा एकर्ड खालामखांनायनि उनाव दिनैहाय जोंनि ओनसोलाव खुनु दावराव हिंसा गैला। दा नोंथाङा कुसुगाव समस्तिनि सोमोन्दै मा मिथिगौ? नोंथाङा जे होनदों दा कुसुगाव समस्तिया, आं होननाय खोथाखौ नोंथाङा जे होनदों कुसुगाव समस्तिया एबार 100% देरहागोन। दा जोङो आगोलबो हाग्रामा महिलारि बिथांखौ कुसुगाव समस्तियाव गेलेनायाव जों हाग्रामा महिलारि बिथांखौ फेजेननानै जों UPPLआ उखिल मुसाहारि सारखौ जोङो मैखोमै भट होनानै जों देरहाहोनो हादों। दा दिनैबो जोङो कमप्रमाइज गैया, जोंहा गोनो गोथो गैया। जों दोलै नोगोरै दले बले सानफ्रामबो दिने गुबुन गुबुन पार्टिनि दैदेनगिरि बा वार्कार्स बिथांमोना, भटार्स बिथांमोना जोंनि UPPLआव हाबफैगासिनो दं। दा नोंथाङा मा मिथिनो? नोंथाङा बबे राजनितिकआव दं गैया, बबे संगठनाव दं गैया, आं बेखौ मिथिया। खिन्थु नोंथाङा जे बिदि जानला मोनला खोथा होनलानाय, खोथा बुंलाबायनाय, बुजिया सोमजिया, रावनिबो बेकग्राउन्ड मोनथिया, मा मोनथिया, नोंनि बेकग्राउन्डखौ, नोंनि एक्टिभिटिसखौ, नोंनि बेबहारखौ जों मोजां मिथिना दं। दा रायजो राजाया मिथिना दं। नोंथाङा मोफौ सिखार खालामना फैनायाव फेरेंगा सारजों जयनिं जाहैनाय, आरो बिनिफ्राय गिदिंबोफिननानै आरो नों BPO थांफिनदोंनो, बेखौ जों मिथियो। नोंथाङा जे न'आव जौ लोंनानै बिदिनो हारसिं जानला मोनला ससियेल मिडियाआव फैलाबायनानै खोथा बुंलाबायनाय, बे मालाबाबो मिनिं गैया, ओंथि गैया। नोंनि बुंनाय खोथाफ्रा मालाबाबो ओंथि गैया। खामानि मावनायाव नों मोजाङै मावनांगौ, बयबो मोजाङै मावनांगौ। जों जाथिनि खाथिराव, ओनसोलनि खाथिराव खामानि मावनांगौ। बे सान्थिनि खोथा UPPLआ होनोबा लाजिनानै जानला मोनला खोथा बुंलानाय मालाय, बे खुनु मिनिंलेस बेफोर खोथाफ्रा। ओंखायनो कुसुगाव समस्तिया दिनैहाय देरहानाया 100% रोखा। आं नोंथांजों दाबो चेलेन्ज खालामो, नोंथाङाबो चेलेन्ज खालामनो हागोन आंजों। UPPL दोलोआव नोंथांमोननि केन्डिडेट देरहागोन, रबिराम सार देरहागोन ना जोंनि उखिल मुसाहारि सार देरहागोन, बा जोंनि UPPLनि जायनाखि बिजाथि बे देरहागोन? नोंथाङा जों दाबो अपेन चेलेन्ज खालामनो हायो। आं दाबो रेडि जानानै दं। दा रबिरामा मा मावदों मावा नों मा मोनथिगोन? नों मा मोनसे रबिरामा जे बिराद मावदोंनो, गोबां मावदोंनो, नों मेगनजों नुदोंना नुवाखै खोथा बुंदों। आरो मेगनजों नों नुबायब्ला रबिराम नार्जारि बिथाङा बबे जायगायाव मा खामानि मावदों नों खोन्थादो ना, खोन्थादो। खोन्थाबानो जाबाय बबे जायगायाव मा खामानि मावदों। जोंना उखिल मुसाहारि सारा EMआ बबे जायगायाव खामानि मावदों कुसुगाव समस्तियाव नों खोन्थाबानो जाबाय। गतिके बिदि आननेसेसारि नों मिन्थिया हसिया जानला मोनला खोथा होनलाबायनायनिफ्राय नों गोजानाव थानांगौ। नों समाजनि मोजां खामानि मावनांगौ। नों बबे पार्टियाव थायो थाया जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। जेखि पार्टियाव थाया मानो नोंथाङा मोजां खामानि मावनानै दिन्थि, अब्लासो ना नोंखौ सिनायगोन, नोंखौ मिथिगोन। नोंना थारमाने असान्थि थाबाय थानांगौ। थारमाने नों असान्थि थाबाय थाबासो बे सिखार खालामनो मोनजाबाय थागोन, नङा होमबा? जौ लोंनानै थाबाय थानो हागोन। दिनै सान्थि फैनायखाय जोंनि बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन जायगायाव नेसनेल पार्क खालामबाय। आरो बेवहाय जोंहा वाइल्ड लाइफनि माखासे आयेनफोर दंसै। जिब जुनारखौ रैखाथि होनाय, बिफां लाइफांखौ रैखाथि होनायनि जोंहा माखासे बेबस्था दङ। दा नोंसोर मोजां खुंथाय, मोजां आयेननि बेबस्था थानायखौ नोंसोर सहायनो हाया नामा? नोंना माने बे मोफौ लायनानै सिखार खालामनानै जौ लोंबाय थानांगौ, बेदर एवनानै जाबाय थानांगौ, नों बेखौनो मोजां मोनो नामा? जेखि जाया रायजो राजाफ्रा दिनै खुनु मिथियैनि खुनु खोथा गैया, मिथियैनि बाखि गैया। दिनैनि दिन सानफ्रोमबो जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों बयबो रायजो राजाफ्रा मिथियो। साफ्रोमनिबो आखायाव गिदिर गिदिर मबाइल, एन्ड्रइड मबाइल दङ, स्मार्टफन दङ। बिनि गेजेरजों जोंनि रायजो राजाया मिथिबाय दा सोर पार्टिया मा मावदों, सोर पार्टियाव थायोब्ला
इयुन जोलैखौ बा बे ओनसोलखौ बा बर' हारिखौ जोङो खाबथानानै लाखिनो हागोन, मुलुग दरबाराव मोनसे गेरेमसा हारि होनना गेरेमसा हिसाबै जों गायसननो हागोन, बे जिनिसखौ खुनु मोनसेनि खोथा गैया। बेनिखायनो दिनै आं रायजो राजाफोरखौ खावलायदों, साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोना, रायजो राजा बिथांमोना फैनानै जोंनि UPPLखौ मदद होनांगौ। मानो होनबा जाथिया मोनसे गल दङ, जोंहा मोनसे थांखि दङ। दिनै राजनिति खालामनाया नामावल' राजनिति खालामनाय बे नङा जोंना, जातिनि खाथिराव राजनितिनि गेजेरजों जों माबा मोनसे जोंनि हारिखौ जुनियायै आरो बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारिखौ आलादा आलादा मर्यादा होनो हायो नामा, बेखिनिखौ लानानैसो जोङो राजनिति खालामदों। दिनैनि ससियेल मिडियायाव फैनायनि गुबै थांखिया बेनोमोन। नेरसोन औवारि बिथांखौ आं खनसेबो खावलायबावदों, नोंथाङा ससियेल मिडियायाव फैनानै बिदि जानला मोनला खोथा बुंनानै लाब गैया। नोंथाङा मावनो नालाय मोजां खामानि माव, जेखि पार्टियाव थाया मानो, बेखिनिखौनो खावलायनानै आंनि दिनैनि ससियेल मिडियायाव फैनानै फंनैसो खेंफोरथि होनायखौ आं एसे दोनथ'बाय। गोजोन्थों, खुलुमबाय।